हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों थाम्बनेइलावनो अनलाइन क्लास आरो अनलाइन नोट्स होनाय बे जाहैबाय नोंथांमोना नुदों बाहाय क्लास 9 नि नैबे 9 जानांगौमोन सरि क्लास 9 नि ओमफ्राय ससियेल साइन्स हिस्ट्रि पार्ट चैप्टार 2 चैप्टार 1 खौ होखांबाय क्लास 9 नि हिस्ट्रि चैप्टार 1 खौ बेखौ नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव लिंक मोनगोन मोनसे प्लेलिस्टनि बाव हाबबा नुगोन क्लास 9 नि प्लेलिस्ट आरो जिअग्राफिनि चैप्टार 1 पलिटिकल साइन्सनि एबा मा होनो जारिमिननि ओमफ्राय जिअग्राफिनि बेनिफ्राय राजखान्थि आरो रांखान्थि बिसोरनि चैप्टार 1 थांखांबाय दा चैप्टार 2 फैदों नै बेवहाय हिस्ट्रिनि चैप्टार 2 क्लास 9 नि हिस्ट्रि चैप्टार 2 दा बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन दा बेयाव गासै पिडिएफ हिसाबै नोंथांमोना टेक्सचुअल कुइसनखौ नुजोबगोन बेनिफ्राय एडिशनेल कुइसनखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन मानोना जोंना गोदान कर्सआव एडिशनेल कुइसन एबा अबजेक्टिभ बा एमसिकिउ टाइपनियासो जोंना 50% फैयो जिहेतु बेनिखायनो टेक्सचुअल कुइसनावथ' 50% होनो हानाय बेबायदि अबजेक्टिभ कुइसन थाया बेखायनो गासैखौबो बहननानै होजोबदों आरो बेयाव नोंथांमोना टेक्सचुअल आरो एडिशनेल मिक्सआप नोंथांमोना मोनगोन आरो बेनिफ्राय जेसेबां हायो चैप्टारनिफ्राय गासैखौबो दिहुननानै होजोबखानाय जादों बेयाव आलदा मडेल बा गुबुन माबा मोनसे बिजाब नायनांगौनि गोनांथि गैया मानोना मोनसेबो गारनाय जाखायाखै दा बेखौ टटेल नोंथांमोना 18 पेज मोनगोन 18 पेजाव टटेल गासैखौबो मोनजोबगोन दा बेखौ डिस्क्रिप्शनाव लिंक मोनगोन पिडिएफ फाइल बेखौ फार्स्टआवनो बेखौ डाउनलड खालामनानै गावबागाव लानो हानाय जागोन जोबोद एमबि खम जानायनि थाखाय बेबायदि मोनसे फर्सआवनो मोननै होनाय जादों जायफ्रा रेगुलार नायदों नोंथांमोना नुदों बेनि अनगायैबो बाखि गुबुन क्लासनिबाबो नोंथांमोना मोनगोन 6 to 10 आरो बेनिफ्राय ग्रामार बर' मोनफ्रोमबो क्लासनि थाखाय ग्रामार आरो एसेया गोनांथार एप्लिकेसन राइटिं बेफोर बर'निफ्राय नोंथांमोना मोनजोबगोन मोनसे डिस्क्रिप्शनाव लिंक दं बेनिनो ग्रामार बर' ग्रामार होननाय बे प्लेलिस्टआव हाबबानो जाबाय लिंकआव होमबा नुनो मोनगोन नोंथांमोनहा दा बेसिमखिनि शेयार खालामनानै हो जाहाथे गुबुनफोराबो मोनहैनो हायो बेखिनिमोन लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों।